मानो बन्द' खालामखो आरो उन्दुना साबावदों खेवहार लामा सिबबाय थानायखौनो बन्द' खालामबावबाय Hi लोगोफोर welcome back to my YouTube channel नोंथांमोननि सेराव आङो Sunday special vlog लानानै फैलायबाय नै आङो दा जानायनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय दा होमबा लोगोफोर नायलांदो दिनैनि ब्लगखौबो आंनि सानडे स्पेशल ब्लगखौहाय जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिन्थिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे मा लाबोयो नोंथांमोननि सेरावहाय जे आङो अमानि रेसिपि अमाखौ आलदा आलदा आइटेमजों नोंथांमोनजों संनाय रेसिपि शेयार खालामो आरो बेजों लोगोसे ब्लगबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौहाय थ' होमबा लोगोफोर स्टार्ट खालामसै नै खारबो बिदि खारलाङो दा नै फुंनि सम दाबो रावबो सिखाराखै खोमा ओरैजोंबो लांदांसो नै बेहा खारलाबायगासिनो दानां बे डास्टबिनसो जाबायनो बाबा नोंना जाग्राया थांद' जाहैदो नै थांद' अबाय थांखो नै थां नोङो नै फिथा मोनजाला नै फिथा जाहैनोसै जोंहा फिथा जाहैनोसै थांलाबायलै मालायनाव आयो सिखारा गारा ओइ नै सिखाराखै फैद' बिबिया सिखाराखै हामादु होनदों बन्द'सोना नै दगासो फैबाय मोखां सुवाखै दाबोनो ब्रास खालामाखै दासो सिखारदों नै ओमफ्राय आङो लामा सिबनो होननानैसो फैदोंमोन आङो थां बेयाव थां फिसा जाबाय नै मालाय फिसा जाबाय बन्द' खालामसै मामिखौ हारसा लांसिगोन मामिखौ हारसानो हरसै हरो गावनिसो आंनिसो गुनिसो रावनिबो नङाना मामिया सोरनि होनदों आंनि दा फै ओंखारदो सिबनोसै आं ओंखार नै हाद्रि गुफुङो ओंखार नै ओरै सिदा जि बार फैयोना ओमफ्राय माबायो जा मैला जायो हा दुबि दुबियाव थाङो नोङो थाङा दानो दुबियाव थाङा मानि मुनि लायनो लायथोथ मुनि लायोनो मुनि थां नोङो थांदों आं सिबनानै थांसै दे नोंथां इसोर बिदि खालामो मानसिया नायगोन माबायदि मानो बन्द' खालामखो आरो बन्द' खालामलायबाय बियो बाबा बन्द' खालामलायबाय आंखौ मानो बन्द' खालामखो आरो उन्दुना साबावदों खेवहार लामा सिबबाय थानायखौनो बन्द' खालामबावबाय आबैखौ लेंहै थां नानाखौ लेंहै थां थांद' खेव द' आबैखौ लेंहै थां थांद' आबैखौ लेंहै थां नानाखौ लेंहै थां
गेवबाय गेवबाय खुलिनो रोंबाय खुलिनो रोंबाय थुदो नै आङो बेखौ जानो फैलायबाय आरोना सिथ्ला सिबखां आरिखां नै बेखौ जानानै लाग्रोसैलाय ओमफ्राय मानसिफ्रा सोंहरदोंमोन बेखौ मानो जायो होननानै ओमफ्राय ब्रास खालामैनि सिगां मानो जायो होननानै बुंदोंमोन आरोना थारमाने बे जे जोंनि खदै बासिया बे जोंनि देहानि थाखाय मोजांसो आरोना जेब्लानाखि ब्रास खालामो होनबा बेखौ सुगारजोबनाय जायो नालाय ओमफ्रायहाय ओरैनोथ' टुथपेस्ट होननाय बुस्थुआ बिराद गाज्रि थेवबो जों उफाय गैया इउस खालामनांगौ जायो फुंनिफ्राय बेनो जोंना मुलिसो जाहैबाय आरोना बियो थारमाने केन्सार फ्रि थानोबा बेखौ जानांगौ होननानै बुङो आरोना बेबो खदै बासियायावनो जानांगौ होननानै बुङो मानो होनबा बे खदै बासियाया मोजांसो नालाय जोंनि देहानि थाखायहाय ओमफ्रायहाय दा बेनो आरोना जों फुंनिफ्रायनो मोनाजासे बिराद बेल' नङा टुथपेस्टल' नङा बेनि अनगायैबो मेरला बुस्थुफोर जायखौ जोङो इउस खालामो बे गासैबो केन्सार एक्टिभ जाग्रा आरोना केन्सार सेल्स एक्टिभ जाग्रासो जायखौ जों गारनोबो हाया होननानै बुंनो हायो दानि जुगावहाय गोदोनिफ्राय सोलिबोनायबाथ' गोदोनि बायदिबाथ' गारनो हागौमोन खिन्थु दानि जे जोंनि लाइफ स्टाइल जाबाय दा बेयावहाय जोङो गोबां बुस्थुखौनो गारनो हायि बायदि जाबाय आरोना जायजों केन्सार सेल्स एक्टिभ जायो दा उफाय गैया बेफोरखौबो मोनसे फिसा महरै जोङो बाहायलांफानांगोन जाहाथे बेफोरनिफ्राय एसे रेहायबो मोनो खोमा दा लाफानांगोन आरोना जेखौ जोङो जुदि गारनो हायाब्ला जोङो लाफानायाव माथो लस बेखायनो जायो आरोना बेखौहाय ओमफ्राय बेखौ जाखांनायनि उनावसो आङो दै लोङो जुदि लेबु दङबा लेबुखौ लोंबाय लेबु गैयाबा दै गोजा लोंबाय आरोना दै दुंब्रुदखौहायनो दा बेनि उनावसो आङो ब्रास खालामो बेबायदि ओमफ्राय जुदि बेखौल' बाहायनानै बिदि जाया बे नङा बेखौल' बाहायबानोदि जानाय नङा बे नङा आरोना जायखिजाया बेफोरबो मोनसे लाफानायसो जाहैबाय आरोबावथ' जोङो नागारनांगौआनो बुहुद दङ संनाय खावनाय जानाय लोंनाय बेफोर मेरला जोंनि लाइफ स्टाइलावनो माबायानो माने गारनो हायि बायदि केन्सार सेल्स एक्टिभ जाग्राखौनो जोङो बाहायगासिनो थायो आरोना उफाय गैया माथो खालामनो जोंनि लाइफ स्टाइलानो बिदि जाहैबाय ओमफ्राय जायखिजाया बेफोरखौबो मुलि हिसाबै लाफानाय जाहैबाय आरोना थ' नै जानानै लाग्रोसै आङो सुनानैहाय गाहाबो जानोलायनो गोरलैसो जादो गाहाबो जानोलायनो मालाय जानायखौ नुनानै जादो आं जाजोब्बाय जादो नोंबो Ya. Dे जादो दे नोंबो जायो माबायदि जाजोब्बाय आङो नायनि नोंना हा होनलाय अराखै दाबो लुगैलाबायनाया दे जादो जालाय नै जोंना सफैबाय बाजाराव थांग्राया बावासै दा आयु ब्रकलि मा फुलि लाबोखो बानलु माबायदि बानलु बेबा सानडे स्पेशल सफैबाय नै मा दं बेयाव नायनोसै र' ब्रकलि फुलकपि मटर दङ दा बानलु फुलि आयौ बिहा जाफैलायबाय मम' जालाबायनांगौ बेरेफुंजानि मम' जायो बेरेफुंजानि मम' जायो दाबायदियाव मम' ओंखाराना खालि मम' उदै सायो बिदि मम' जानो नाङा एम्फौ जायो उदैयाव खोनादों नोङो बुजिदों जासो होनबावदों नै बदर मोजां दा नायनोसै माबायदि
अमाया खय केजि बाबा बाबा खय केजि सेरसे सेरसे मोजांथ' लोगोफोर नै दुगैखांबाय आंबो ओमफ्राय बेनिफ्राय जानायनि लाहार फाहार खालामसैलाय आरोना बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आं नायलांबाय थाबानो जाबाय दे नै जोंहा ब्रेकफास्ट जागोरसै ब्रेकफास्टआ नै सिरा बान्दा कफि मटर बादाम बादाम ओमफ्राय दाउदै दं नै दाउदैया बेनि बियो बान्दा कफि खाजिबावसो जाखांनानैसो संनोसै जोंहा अमा बेदरखौ अमा बेदर जायो दा नोङो आयौ जादो दे आयौ जा दाउदैयानो नै फुलकबिबो रुख'बाय बेखौहाय एसे नैबो नै मटरबो जिरनानै लाखाबाय एसे ओमफ्राय नैबाव नै बेदरखौ आराम रुख'नानै आराम सुखाबाय आरोना बेखौ सेस बिगुर सिगुर गारजोबखाबाय नै बानलु बाथोन बे बानलु बाथोनलायनो बानलु देखाबाय बेयावहाय नै रुनानै सुस्र'फिनबाय बेखौबो नै दुगैदों नुदोंना जोंहा सानैबो दुगैखांबाय ओमफ्राय नै आथिंनि आसुगुरखौ नै आखाइनि फारसे दङ बोरै फारसेया नै बेजों मैलाजोब नै खालि सानदेबाल' हानो मोनो ओंखायनो नै नायगोन माबायदि मैला जानानै थायो मोनायावबो हानो जायाना मोनायावबो हानो नै ओरैहाय नै बेनि मैलाखौबो देखायहाय नै आसिया माबायदि मैला जानानै थायो नै सानदेबाल' हानो मोनो बेनिखौ नङाबा जायाना आंहाबो मिलाया नै गुनबा हाजाखायोना गुनबा सानदेबाल' आसुगुर हानो मोनोलै ना गैला होनदो नै गैया होननानै खिथादो दे दादानो गैला होनदो मैला नै आथिङावबो मैला दंजोबो नै आथिंबो हानोसै माबाबो हानोसै नै सोर मैला नायसाय दा लोगोफोर ब्रेकफास्ट आरिबो जोबखांबाय नालाय दा ब्रेकफास्ट आरि जोबखांनानै नै सानसुनि जानायखौहाय जोंनि सानडे स्पेसियेलखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामलांसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय दा मारै संगोन नायलांबाय थादों होनबा गासिबो रेडि जाजोबखाबाय संनांसिगौल' आरोना होदो होनबा
Hmm.